पुरि लाबोदों बेखौनो जाना लानोसै गैला मा मावबाय जानो लुगैदों एस्रा नो थास'आनो फिसा फिसाथार बारा थास' गैया बिथिंजाय ओमफ्राय आं बे खादासेखौनो माइरं एसे लगायनानै माने रुनानै लानोसै आरोना नै खादासेल' मोनबोदों आं दायो रुनोसै हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैबो आं बिदिनो मम्मिया गब्बाय बिदिनो दिनैबो आं गोदान मोनसे भिडिअ लाबोलायबाय आरोना नोंथांमोननिसिम ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायलांबानो जाबाय आरो दिनै भिडिअआ मा जागोन मिथिया आंबो दिनैनिफ्राय फुंनिफ्रायनो माने स्टार्ट खालामबाय आरोना नै रुम सिंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय फुंनिफ्रायनो ओमफ्राय मा मावो मा खालामो आं दिनै नोंथांमोननो गासैखौबो सेयार खालामगोन आरोना भिडिअनि गेजेरजों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जुदि नायलांबानो जाबाय आरोना लेंखाथानो हासुलायबाय हासुलाय हाबा सनानै फायनोसै नांदो फायनोसै होननानै नों मा मायदि नाय उखैबाय ना मामा उखैबाय जागोन दे माइ जाखोना माइल' जागोन दे आयो नै आब'खौ नायनाय नै बारा चाकाब जानो रोङाखै बेयो मा जानो Đường nói sao bán đi mà bà hay cứ dần ra cái đa xe thì có một cái việc đó ra khá cái đó anh làm mũi लोगोफोर जोंहानिया 7 मान्थ जाबाय थादों आरोना 8 मान्थआव 8आव हाबसिगोन ओमफ्राय नै बिसानिया फिसाजोआ 9 सोलिगासिनो दं आरोना ओमफ्रायो 10आव हाबसिगोन बेबो ओंखाम एसे दौहांबाय गेफे गुरै संनानै ओइ गैला मा मावबाय जानो लुगैदों एस्रा नो Betul. Apa? Betul. Apa? Ini abang jaga le. Apa? Sase 8आव हाबबाला सासे 10आव हाबलायसिगोन दायो सासेया 9 सोलिगासिनो दङ आरो नै जाहा मामाया 7 सोलिगासिनो दं आरोना 8आव हाबसिगोन Momo. Nah. Hey. Sayakhai दा माबा गुन्दै होबाय थादों माथो बाबाया बाल्थिंसे गाइखेर सेरनोसैहाय लोगोफोरनि जाहा बाया सेरगोन आं सेरा जाओ बेटा जाओ Hey hả खुरनांगौ आगसिथिं सेरगोन
थेफाला हानिया मालाय खर'थिं एरना होलायलायनाङो जानाया एसेबां सेर जायो आरो नापे नानियाबो गुन्दै होनानै सेरनांगौ आरो सेरजायाखै होननानै होदावबोला बे आरो सप्ता मोननैफोर आरो न' माइ गायनाया भिर जानाया जानो दैबो बेखौनोथ' दाब्ला ना सानाखैमोन ना राजा नङा राजानि लोगोफोर ओमफ्राय नै आङो थास'खौ खादासेल' मोनबोबाय थास'आनो फिसा फिसाथार बारा थास' गैया बिथिंजाय ओमफ्राय आं बे खादासेखौनो माइरं एसे लगायनानै माने रुनानै लानोसै आरोना बे खादासेल' मोनबोदों आं दायो रुनोसै अराबो गोमोर जोब्बाय लोगोफोर थास'खौ होनानै लाग्रोनोसै लोगोफोर आं दायो जि जोम सुनोसै आरोना ओमफ्राय जि जोमफोरा ओरैबायदि नै बिथिं लारि लारि दोनजोबदों बेफोर माने सुयैगोन जासो आरोना ओमफ्राय सान्दुङा एसे दुंगोन बायदि जादों बेनि थाखायनो आङो माने जिफोरखौ एसे सुना लानोसै आरोना बोरायनि ओमफ्राय बोरायाथ' आरो गाबोन एग्जाम जोबना फैसिगोन ओमफ्राय जिफोरखौ आरो गाव गाननाय जिफोरखौ जि बुरजा लाबोखासिगोन नालाय आं सुखानांखागोन गाबोननो बेनिखायनो दिनै एसे सुना लानोसै जाहाथे एसे खम जायो आरोना गाबोन नै बेखिनिया सुयैगोन आरोना बेखौ सुजोबनोसै न'आव थानानै भिडिअफोरखौनो माखौ होगोन माखौ थागोनसो जालायलाङोहाय लोगोफोर आं कन्टेन्टखौ नागिरना मोनला बेनिखायनो माने न'आव जि मावो जि संना जायो बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामलांबाय थानोसैहाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअफोरखौ आंनि भिडिअफोरखौ अनसायबानो जाबाय नायबानो जाबाय आरोना लोगोफोर जिखुनु जाया जि खालामो बेखौनो देखायलांबाय थागोन आरोना आं न'आव थानानै दा न'आव जों न'निफ्राय दा गथ' गोरलै लानानै मा बुङो बेरायहैनोबो हाया मानोबो हाया नालाय दा न'आवनो दंथ'बाय थायो नालाय बेनि थाखायनो माने भिडिअनि कन्टेन्टखौ नागिरना मोना आरोना लोगोफोर माने संनाय जानाय न'आव मावनाय बेफोरखौनो माने शेयार खालामनांगौ जायो आरोना लोगोफोर मा खालामनो आरोना नोंथांमोना अनसायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअफोरखौ लोगोफोर बिदिनो माब्लाबा मा बुङो भिडिअसफोरखौ न' सिबनायनिफ्राय स्टार्ट खालामगोन माब्लाबा सेथ्ला सिबनायनिफ्राय माब्लाबा ओंखाम संनायनिफ्राय माब्लाबा मैगं सायनायनिफ्राय बेबायदिनो माने स्टार्ट खालामलांगोन आरोना नोंथांमोना भिडिअफोरखौल' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो जायफोर आंनि चेनेलावहा गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो दे आरो लाइक शेयार आरो कमेन्टबो खालामबानो जाबाय आरो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंबो माने सापर्ट खालामगोन नोंथांमोना बेबायदिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नै जिफोरखौ लाजोब्बाय आं सुहैनोसै
लोगोफोर जों ओरैबायदि खस्थ' भिडिअ बानायो लोगोफोर फुंनि सिखारनायनिफ्रायनो गथ'नो गाइखेर दौनाय आरो फुंनि ओंखाम बानायनाय संनाय खुरनाय जि जोम सुनाय सिथ्ला सिबनाय बायदिसिना गोबां खामानि मावो लोगोफोर बेनि गेजेरावबो जों दि भिडिअ बानायनानै एफा खस्थ'यै आपल'ड होयो नोंथांमोना भिडिअखौ अननानै नायनांगौ आरोना लोगोफोर जोबजासिम नायनांगौ जोंखौ अनसायनांगौ आरोना जों एफा खस्थ'नि गेजेरजोंबाबो माने भिडिअ बानायनानै नोंथांमोननो माने शेयार खालामो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा बाबा फैबायदां र' बाजाराव थांदोंमोन दिनैहाय बुधबार बाजार जायो नालाय जोंना गेरुबायावहा ओमफ्राय दा बाबाया फैबाय आरोना मा बाजार लाबोखो नायहैनि आरो दा नै सानजौफुनि संनांसिगोनलाय लोगोफोर बे अमा बेदरखौ सुना हैग्रोनोसै आं लोगोफोर अमा बेदर संनोसैलाय दिनैहाय आरो बाबाया दै पाइपखौ लानानै बाइक सुगासिनो ओमफ्राय आं अमा बेदरखौ दायो सुनोसै आरोना लोगोफोर बाबाया पुरि लानानै फैदों आरोना ओमफ्राय जाना लानि र' लोगोफोर बाबाया बाइक सुबाय थादों ओमफ्राय बेदरखौ दा सुनोसै आरोना बाबाया माने पाइपखौ लादों नालाय बेदरखौ दा सुनोसै आरोना ओमफ्राय पुरि लाबोदों बेखौनो जाना लानोसै बेबायदि नानोसै मैथाबो सायखांबाय लोगोफोर मैथा संनोसै सुनोसै 20 थाखानि बायना लाबोदोंमोन बाबाया मैथा गोखा ओमफ्राय नै बेखौ खारैजों संनोसै आरोना लोगोफोर सुना लानोसै ओमफ्राय फुंनि जानाय बासनफोराबो नै सुनोनो मोनाखै सुनोसै लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय नै अमानि आदाराबो गोदौगासिनो दङ अमा बेदर लेस्रा आलु भाजा एवलायबाय लोगोफोरनि गुदुंजों मैथाया माबादि जालायलायबाय नै मोनबायहाय लोगोफोर आंहा नै माबाया मा बुङो भाजाया अमा बेदर भाजाया मोनबाय दायो आङो बे सारायावनो मैथा संबावगोन आरोना बेखौ बोखांनानै नैबे थाव गोनां सारायावनो ओमफ्राय आं मैथा खारै संसै आरोना लोगोफोरनि लोगोफोर नैबे जाबाय खारै आरोना ओमफ्राय बे खारैखौ आं होनोसै मैगङाव ओंख्रियाव जोंना मैथाफोरखौ खारै जायो नालाय सानजारिफोरा बिनि थाखायनो नै होनोसै आरोना बे खारैखौ एवख्रबनानै नै बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय दा आं बेयावहाय खारै होना होनोसै नैबे खारैखौ दायो आं नैबेयावहा दै होफायनोसै आरोना लोगोफोर खारैजों एसे एवख्रबना लाबाय ओमफ्राय इयाव दै होनोसै लोगोफोर आंना नै मैथा ओंख्रिया मोनबाय लोगोफोर बेयाव लाल साहा एसे दङ आं बेखौ लोंनोसै आरोना लोगोफोर जि दै गांनाय मोनबाय
उन्दुनो नागिरबाय जोंहा मामाया ओमफ्राय आङो मेथाइ खनै खनैनो फुथुलाङो आरोना बिदिनो ओमफ्राय दायो नै उन्दुनो नागिरदों सिरि जाबाय दायो बियो लासैनो उन्दुलांसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन माबायदि उन्दुलाङो